सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि 3 बोसोरारि जथुम्माया 3 नं महनपुर गामिनि गुदि फरायसालि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाया दिनैनिफ्राय जागायबाय। बे हाबाफारिया दिनैनिफ्राय थामहिनबा 4 आरो 5 नभेम्बरसिम साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजागोन। 3 नं महनपुर गामिनि गुदि फरायसालि गेलेग्रा फोथाराव दिनैनि सानजा सानजारि नोगोर दख'रानि खौसेथि बर' सुबुं आफादनि 3 बोसोरारि जथुम्मानि गिबि हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव गाहाय थांफैब्लांखौ बेखेवनानै होयो एसपि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि शैलेन्द्र बर'आ रुंसारि सत्यानन्द बसुमतारी गोसोखां गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो। देखापाम गामि पन्चायतनि आफादगिरि सुमिता मोसाहारिया रुंसारि बिनय दैमारि गोसोखां बोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो। एमएससिएम मलेन्द्र नार्जारिया आरो दिनैनि हाबाफारियावनो रुंसारि सेवालि बसुमतारी गोसोखां आलासि जिरायसालि रुंसारि माधव चन्द्र बर' गोसोखां जामुसालि बेखेवनाय आरो बायदि बेखेवनाय हाबाफारिखौबो गाजा गोमजायै मावफुंनाय जायो। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बिफां फुलिबो गायनाय जायो। बे बिफां फुलिखौ गायजेनो सानजा सानजारि नोगोर दख'रानि खौसेथि बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि रबिन बर'आ। सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि 3 बोसोरारि जथुम्माखौ गासै मोनबा गामिनि बानजायनायाव 1 नं महनपुर 2 नं महनपुर 3 नं महनपुर आरो सुमापारा आरो माजगाव कसारनि बानजायनायजों लोगोसेयैनो गासैनिबो अनसुंथाइ होगिरि जोंनि हेफाजाब होगिरि बिथांमोननि अनसुंथाइ होगिरि बिथांमोननि अननायाव जों दिनै 3 नं महनपुर गुदि गेलेग्रा फोथाराव जों दिनैनिफ्राय बे जथुम्माखौ जागायनाय जाबाय आरो बे हाबाफारि लेखायै दिनै जोंहा गिबियावनो थांफैब्लां बेखेवनाय, बेनि उनावनो जोंहा रुंसारि सत्यानन्द गोसोखां गाहाय सायनासालि बेखेवनाय, लोगोसेयैनो रुंसारि सेवालि बसुमतारी आलासि जिरायसालि बेखेवनाय आरो लोगोसेयैनो रुंसारि कन्दल मोसाहारि थान्दै बादा बेखेवनाय आरो लोगोसेयैनो जोंहा दिनै रुंसारि बिनय कुमार दैमारिनि बुलुर बादायलायनाय आरो लोगोसेयैनो जोंहा जोंनि सानजा सानजारि दख'रानि ओनसोलनि जिथु बर' गुदि फरायसालिफोर दं बिसोरनि फरायसाफोरनि दिनै सोलोंथायारि बादायलायनाय जा सोलिबाय दङ आरो लोगोसेयैनो दा जोंहा बुलुर बादायलायनाय सोलिगासिनो आरो बिनि उनावनो जोंहा दिनै सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि 3 बोसोरारि जथुम्मानिनो दिनै थान्दै मेल जागोन। मोनाबिलिनि 6 बाजिनिफ्राय जोंहा थान्दै मेलखौ लानाय जादों आरो लोगोसे जों आसा खालामदों जोंनि ओनसोलाव जिहेथु गासै जोंनि सुबुंफ्रा जोंखौ हेफाजाब होनायलाय जोङो दिनै मोजाङै मोजां खुंफुंलांनो हागोन होननानै जों हास्थायनाय थाबाय आरो लोगोसेयैनो गाबोन जिया जोंहा गेवलां मेल दं। बे गेवलां मेलाबो जोंहा गोबां मानसिफ्रानो जोंखौ बे मेलाव नुजाथिफैगोन होननानै आरो आङो खावलायनाय थाबावबाय जोङो खाथि साखाथिनि गामिफोरनिफ्रायबो बिथांमोना गेवलां मेलायाव बाहागो लाफिनगोनखौ आं आसा खालामबाय आरो बेनि उनावनो जोंहा हारिमु बिलिफां दङ। बे हारिमु बिलिफाङावबो जोंहा ओनसोलनिनो जाखांफुनाय देंखोगिरि बिनानाव फंबायमोनखौ जोङो हांख्रायखानाय जाबाय। दा बिथांमोना जोंनि सम मथे फैनानै गाबोन गाजा गोमजायै जोंनि खुंफुंनाय लानाय जथुम्माया मोजाङै मोजां जोबलांगोन होननानै आसा खालामो। गाबोननि गेवलां मेलाव जों आलासि महरै दङ BKWSनि चिफ मिनिस्टार बसुमतारी सार आरो लोगोसेयैनो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी सार आरो बिनिनो आरो जोंनि ओनसोलनि आवगोलनि बारग' अल आसाम बर' प्राइमारि टिचार एस'सियेसननि बारग' आफादगिरि सबिन स्वरगियारि बिथांबो दङ आरो लोगोसेयैनो जोंनि माखासे पलिटिकेल लिडार थाबाय, फोरोंगिरि थाबाय आरो जोंनिनो बोसोनगिरि बिथांमोनाबो बे गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। गाबोननि गेवलां मेलाव जोङो जोंनि दा सोलिबाय थानाय थासारि, जिहेथु जोंनि थासारिया एसेबाबो गुबुंले जालांनायखौ नुनो मोन्दों। दा जेरैहाय दा जोंनि लाइमोनफोरा सोलोंथाइखौ गोसो होआलासिनो जिहेथु फेग्रा मुवा बांसिन बाहायनाय जादों, बिनि सायावबो जोंहा सावरायनाय जागोन आरो जोंनि समाजखौ गोख्रों दानो थाखाय जोंहा गामि ओनसोलाव जों मा राहा लानानै जोंनि जोंनि सुबुंफोरा मा राहा लानानै जोङो समाजखौ न'खरखौ मोजाङै मोजां दानो हानाय, बिनिनो जोंहा माखासे बुंथिगिरि दङ आरो बे बुंथिगिरिमोना जोंखौ जाहाथे जोंनि ओनसोलखौ जौगानायाव जोंखौ हेफाजाब माखासे बिबुंथि होलांगोनखौ जों आसा फारियो। आरो लोगोसेनो आं बुंनो सानबावो सानजा सानजारि नोगोर दख'रानि जिथु 3 बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माखौ लोब्बा लानानैनो जोंहा जोबोद गोग्गानाय बाथ्रा जे जोंहा महनपुर ओनसोलाव जोङो दिनै मोनसे गोदानै ख्रिस्टि हान्जा दाफुंना लानो हादों। बे
महनपुर ओनसोलखौ जों महनपुर ओनसोलाव जों दाफुंना लानो हादों बिनि थाखाय जोंहा गोग्गानाय दं आरो लोगोसे बे जथुम्माखौ खुंनायाव जोंहा अकल मिटिंखौ खुंनांगोन होननानै जों मिटिंखौ खुङाखै बे मिटिंखौ खुंनानै जोंहा जोंनि ओनसोलाव जोङो मा बेनिफिट होलांनो हायो मा बिबुंथिजों गेजेराव जोंखौ माबोरै हेफाजाब समाज दानायाव गोख्रों मोनसे समाज दानायाव माबोरै जोंखौ हेफाजाब होलाङो बेखौ नोजोर बोनानै जोङो गासैबो जोंनि दरबा गामिजों लोगोसे जाय जाया जोंनो अनसुंथाइ हरदों जोंखौ बोसोन होदों बिथांमोना बे मिटिं खुंनायनि थाखायल' नङा जोंनि समाजा जाहाथे बर' हारिया जेरावबो जौगानांगौ दा जों बेखौ लोब्बा लानानैनो जोंहा सोलोंथाइनि बादायलायनायनिफ्राय लानानै जोंहा गेलेनाय बादायलायनायनिफ्राय लानानै आरो जोंहा कालसारेल जिथु प्रग्राम दङ जों माखासे ओनसोलखौ जौगानो थाखाय गासैखौबो सरजाबनानै जोङो बे जथुम्माखौ मोजाङै मोजां खुंफुंनो होननानै आखायाव लादों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।